फाइनालि सनाफोर नै आं दायो बेरे फुंजानि आं खान्थाल दानबाय बिराद साफानो ओमफ्राय जाग्रा लोगोसे गैया आरोना सोरबाफोर जानो लुबैदोंब्ला खबर लाहरब्लानो जाबाय आरोना नै बिराद साफा ओमफ्राय मैया हानखानायमोन आरोना खान्थाला मैया जानो होननानै ओमफ्राय मैया अखा हानायजों साबसिन जानाय जायासै ओमफ्राय लोगोबो गैया नालाय ओमफ्राय दिनैबो लोगो गैया नै आं बिराद साफा दानबाय ओमफ्राय सोरबा जानो लोगो जाहरनोबा जाहरदो आरोना बिराद गोदै जाबाय मैयानिमोन नालाय ओमफ्राय आं दा दानबाय आरोना बेरे फुंजानि सोरबाफोर जानोबा खबर लाहरदो सनाफोर बेरे फुंजानि खान्थाल जाबाय आं मोखांबो सुवाखै ओमफ्राय आङो खान्थाला बोरै जानां बिना मर्निंनि ब्रेकफास्ट आरोना आंना मोखांबो सुवाखै आं दस्रा जालायनोसै गुरैहाय आया गुरै संगासिनो बिराद गोदै आरोना गोदैथार आरोना गोदैथार मोखां सुवाखै जाजोबगोन आं सनाफोर हारसिं जाजोबगोन आं नैबे आं खान्थाल दामनायखौ मर्निं दायो 10ता जाबाय आरोना टाइमा आं टाइमखौ नायाखैमोन दासो नायसननायाव 10ता जाबाय टाइमा ओमफ्राय मोखांबो सुखायाखै आरोना आङो जाजोबगोन आं नैबे खान्थालखौ सनाफोर नै खान्थाला माबायदि सलिड साफा दानबाय आङो रावबो जाग्राथ' लोगोथ' गैखाया आरोना जाजोबगोन आं बेखौ हारसिं जाजोबगोन आं माइरिबो सयसेबो नै जाजोबगोन आं नंगौ माइरिबो जाजोबगोन आं फाग्लासो जाखुरा राबन साइज नुखायो दा नङा दा राबन जाखुग्रा नुखायोना नै खान्थाला 1 2 3 4 5 6 7 ओमफ्राय नैबे 6 दङ नै बेखौबो जागासिनोमोन आरोना आङो फोराबो जाजोबगोन आं संनो बानलु नाङा जाजोबगोन आङो ओमफ्राय सोरबाफोर जोंनाव खान्थाल जाफैनो गोसोबा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना जाफैगोनबा जाफैगोन होनना बुंहरब्लानो जाबाय आरोना बुंबावो मेरला दंबावो ना जोंना खान्थाला बिराद सुन्दरखा आरोना नै बिराद सुन्दरखा जोंना खान्थाला नाहाय एकदम बिराद गोदै गोथाव आरोना जानो सुमुनो सोरबाफोर जानो गोसोब्ला कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरोना भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामनानै बुंहरदो खान्थाला दंबावो ओमफ्राय आमसुवा बायनानै 10-15 दिनसोल' थागोन आरोना माने खान्थाला दसेनो जोंना मोनफ्रुनानै सिरलाजोबो बेनिखायनो थाब जानांगौ आरोना बेनिखायनो इमारजेन्सि जानांगौ जायो ओमफ्राय बिराद सिरिबाय आरोना मोनफ्रुना जोब्बाय ओमफ्राय मोसौफोरनो होनांला जोब्बाय आरोना थाइजौबो दंमोन थाइजौआ जोब्बाय आरोना मालाबानो बिराद थाब मोननानै सिरलाजोबो आरो बेनिखायनो थाब जानानै फोजोबनांगौ जाबाय थाइजौआ गैला आरोना दायो सनाफोर ओमफ्राय दा खान्थाल'सै खान्थालाबो आमसुवा बायनानै 10-15 दिनसोल' थासिगोन आरोना माने मोनफ्रुवा जोबसै ओंखायनो थाब जानांगौ आरोना गोथाव जायोबा बिराद गोथाव आरो खान्थाला ओमफ्राय गोमोनावथ' जानो मुगैनाया बांसिन जायो नालाय गोमोनाव बेनिखायनो गोथावा साबसिन आरो जानो सोरबाफोर जानोबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोननो साफा गोदानानै जाहोगोन आरोना रायबाय थायो बिमा बुरियाबो सनाफोर दायो आङो नै उफाय गैला आङो माबा मोनसे बुस्थु जगार खालामना लानांबाय आरोना बे खुगानि सालाय खुगा गन्थं बिसोर एकदम गोथाव बुस्थुल' नागिरो ओमफ्राय नै आं दायो बानलु सामब्राम गुफुर संख्रि लगायना लाबाय आरोना आं दायो ओमफ्राय गोथाव जानोसै आरोना लगायनानै नै जानोसै आं दायो सनाफोर एकदम गोथावल' लुबैयो आरोना बरिया सालाय खुगा उदै गन्थं गासिबो गोथाव मोदोमनाय जानो लुगैयो आरोना ओंखायनो दाबो आङो थानो हायासै नै लगायनानै लामारनांबाय आङो बानलु संख्रि दुन्दियाथ' गैया सामब्राम गुफुर जानोसै आरोना आङो गोथाव लुगैयोना खुगाया बिराद गोथाव लुगैयो खुगाया दायो आंनो लगायनाय जानोसै आरोना खुगा सालायानो आंबो गन्थङा गोथाव मोदोमनाय जानो लुबैयो उदैयाबो गोथाव नागिरो आरोना बाय